हेलौ फंबाय बिनानाव आदा आब' आदै मादै रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि माबायाव बरायनाय जाबाय। फाग्ला चेनेलाव हाट मोसौ मा फाग्ला जालाबायनो। माबायाव बड'लेण्ड इन्टारटेनमेन्ट स्टुडिय'आव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जाबाय। रायजोफोरखौ मोसौ थगायनाय होबायलै नोङो। स्टुडिअ नामा? स्टुडिअ बिदि थायो नुवाखै? जोंनि गाहायाव मा दङ? स्टुडिअ बिदि थायो बोरमा। सरि गुसिंग्राया दिनै एसे अभार फ्लाद जादों। हिनजावजों गारजानानै एसे टेनसन जादों। बथलथाब लोंबाय एसे, ओंखायनो एसे मोनसे सेन्साव गैया। स' नोंथांमोना गाज्रि मोननाङा। रायजोफोर बे सामब्रामा बे सामथाया एसे बाराद्राय बुङो दै। बिनि खोथाखौबो लाजोबना दै रायजोफोर, एसे अभार बुङो बियो। आच्छा, जों दिनै नैबे सामथाय आदाजों एसे गोथां गोब्राम गोदै गोबाब बाथ्राफोरखौ एसे सावसुबगोन, एसे रायलायगोन। स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। स' बिनिखायनो नैबे गुसिंग्रा माबाखौ नैबे स्टुडिय'आव लेंहरनाय जादों। सरि, नैबे जाहोनाव लेंहरनाय जादों। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। तामान मजा नांगोन खिन्थु, तामाम तामान तामान। आइया मा जाखो दे? गाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया। गोसो जायो सानै साथाम हाबा खालामनो, नाथाय माथो सासेयानो सौग्रावथारालै। टिं टिं टां टां ट' ट', टिं टिं टां टां टि, ट' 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 टर बेबे ट' ट' टा टा टि। गुसिंग्रा, एक्सुवेलि नों मानो दिनै एसेबां खुसि? अथ'से गार्लफ्रेन्डजों गारजादों। मानोना आंनि खाफाला मोजां। आं दि बेबायदि थगायसुलि सिख्लाखौ अनलाइननि थाखाय पार्टनार खालामनो मोनासै, बेनो भाग्य मोजां आं। आयु माबायदि सैख'जोबनो नागिरो, आयु मा बिलुबाय थायोरै। माबालै बाथ्राया ओरै जादों, मैया हराव वाट्सएपआव हरनि 2थासिम अनलाइन नुनायखाय एसे जाहरदोंमोन आङो। दा बिनिनो रागा जाबाय। दा ओरै बुंहरदोंमोन आङो, नों आंनि दखानाव रेसन जानानै गुबुननि दखानावबो रेसन जानो धान्दा लादों नामा? बिदि बुंहरदोंमोन आङो। दा बेखौनो जोंनानै रागा जोंनानै लाजिनानै मैया दहाय फुङाव बुंहरगारबाय, नों दिनैनिफ्राय आंनो फन खालामनांला, आंहा 6 मासावनो सोलायनाय हुदा दंखायो आरो आंहा रिसार्ज सोग्रा खालामना लाबाय, बिदि बुंहरबाय। बे फाग्ला बिदिनो जायो मोजां मोनलायनाया। नंमारगौलै, दानि जुगनि गोसो थोलायनायफ्रा इजियावनो जायो, इजियावनो बायो। साला मोजां मोनलायनायख्रुइ आंनि सेन्देलनि फिथाइयासो बांसिन जोरबावबाय। बेखौनोथ' बुङोलै गुसिंग्रा, डिजिटेल लाभ, डिजिटेल रमान्स। नुवाखै मालायफ्रा 6 मासावनो गस्ला सोलायनाय बायदि सोलायो। सब सेमिस्टार सिस्टेम जालांजोब्बाय, सेमिस्टार। आसुरिखिसो साला मालायफ्रालाय बोरै सोलायोब्रा। आंहाबोथ' थांनाय दुर्गा फुजायाव जायागौ गांसे बायनायखौनो दाबो सोलायनो हायाखै। जिबनाव मैयासो सासे सिख्लाया आंनि आखायाव हमफेरदों। फार्स्ट टाइम बेनो हिस्ट'रि जाना थासिगोन, मेम'रि आंनि थाखाय। मानोलै भाइ, नों माबाफोर खालामदोंमोन नामा? नङालै, सैमा मासे गिनासो आंनि आखायाव हमना बासथाबदों। आंलाय बेखौनो। गुसिंग्रा, भेक्सिनानोथ' माला ओंखारबावगोनलै? मानि भेक्सिन ब्रा? मोजां मोननायखौ बावगारनो हानायनि? होद जाम्बा नङा, कर'नानि खोन्दोलै, कर'नानि भेक्सिनखौ होनदो। माथो भेक्सिन ओंखारनोसै होननायावनो माबा कर'नानि बारदेयानो फैलायलांसिगोन। औलै औ, बे 2020खौ इसेबो नायनो हाथारला आङो। जोगदावलाबायनो गोसो जाबाय, जोंबायसो आङो। माला थांबावगोन ब्रा दै। मा फैयो माबा कर'ना बेरामायाव गिलु बालु। माबा ट्रेन्डिंफोराबो माबा खान्थाल बेगर, माबा कापोल चेलेन्ज, माबा बिनद, नकथा बे फाग्ला बिदि जायो संसारा माबाया। ओइ आसोल सामथाय, देलै सायरखौनो दोंनैसो आवरायना होदो रखरा, खोनासंनो लुबैदों। मा शायरि? हायो, आं अनेक हायो। नैबे सामथाया अलराउन्डार। मा शायरि दायरि गासिखौबो हाजोबगौ आङो। हख्लायमारनोसै होनबा आङो। दे होख्लायना हो रखरा। गैया आंहा गारि, गैया आंहा साबदारि, गैया आंहा गारि, गैया आंहा साबदारि, थेवबो दं आंहा समायना नारि। वाव क्या बात। आरो दे होख्लायबाव।
रामा सीताखौ लाबोदोंमोन बोरला सेफायना हा रामा सीताखौ लाबोदोंमोन बोरला सेफायना आं नोंखौ लाबोगोन नोंस्रानि इन्जुर जोसिना वाव सार वाव वाव क्या बात दिल्ली सार होख्लायबावदो हख्लायबावनो फटायदोंमोन सासे हेभि माल उनाव आदायासो मोनबोगारबाय बेखौनो बाल वाव मजालै माथो मजा ओइदि दे हख्लायबावनो हट बुरबक जाबाय सिनिखौ बांद्राय गोदै होना जाजायो नामा डायबेटिस जायो बुरबक बेफोर आंनि मुलि थफ्लासो बेफोरखौ बुंबाय थाजाया दे बेलेग बुंदो बेलेग सोंदो ओइ आसलथे दानि सिख्लाफ्रा माबादि सेंग्राखौ लाइक खालामारोब्रा आंहाबोथ' बुहुत नलेज बुहुत एक्सपिरियेन्स बुहुत इग' बुहुत एटिटिउड बुहुत बेकग्राउन्ड दंलै माथो मानो सासेबो सिख्लाया सौग्रावथाराब्रा तार मासथिनि मोनसे समाव आंबोथ' लाइकि आरो टिकटकनि स्टारमोन ना एक्टरमोन बा खम हिज्राबादि दख'ना गाननानै मोसायोमोन आङो भिडिअ बानायोमोन आंखौ दखानिफ्रा माबाफोर बायनो थांबा नोंखायसो खमा हरदोंलै बुंलायोमोन गावखौनो सेलेब्रिटि मोनलायलाङोमोन आङो लेभेलावनो थैगोन नोंबो मोनसे बाथ्रा दंलै गुसेंग्रा मिथिबाय टेब्लेट जाना बानायनाय बडि हा फानना मोननाय फैसा फेसबुकाव मोननाय अनजालि वाट्सएपआव मोननाय गियान बारा गोबाव जोरानोलै मिथिबाय थिग बेबादिनो टिकटकाव भिडिअ खालामना गावखौनो हिर' हिर'इन साननानै लानाय आरो न' भारा थानानै नालेंखर फुलि गायना मोनजागोन होननानै सानना लानाय एखे बाथ्रा वाह सार वाह नों आंनि मोसौलै खिन्थु नों आंनि मोसौ मा नों आंखौ मोसौ बुंदों माने नङा नों आंनि मोसौ माने नों आंनि गुरुजि सोरखौबा मोजां मोनखुमाना थादोंब्ला माब्ला प्रपज खालामनांगौ मिथिगौ नोङो मिथिया बस भेलेन्टाइन देआव नामा नङा 1 एप्रिलाव एक्सेप्ट खालामब्ला गुलाब फुल रिजेक्ट खालामब्ला एप्रिल फुल वाह सार वाह इउ आर सुपारि टेलेन्टेड एन्ड मुर्ख पण्डित मा नों आंखौ मुर्ख पण्डित बुंदों दानो जो दामलिना गा दामलिना हाजों समान खालामना दोनगारगोन आं सार गोरोन्थियावनो माबायावनो बुंफ्लांबाय सार आं ओरैनो जक्सो खालामदोंब्रा जक्सखौ बुजिनांगौब्रा जक्सानो जा मक्सानो जा बाराखौबा मिथियादोलै आं देलै सार जाबाय सरि सार सरि दे गुबुन खोथाखौ मानबाय लांदो आच्छा आं नोंनाव मोननैसो कुइसन सोंनि हायाबा खिन्थु खिथांख्रि गिजोगोन दे आं दाय बिदि नङाब्रा सार मा हायाबानो बुलायनाय बेलाय खोथागोन आङो हायोबा आच्छा बुं बुहुमा बयनिख्रुइ सिगां आलुखौ बहा मोनजेनदोंमोन तारमाने बहा मोनजेनदोंमोन माने र' है मालायबा मा मिथिगो आमेरिकायाव मोनदोंमोन ना इण्डियायाव मोनदोंमोन ना पाकिस्तानाव मोनदोंमोन ना बा बबेयाव मोनदोंमोन दा मा मिथिगो दा हायावनो मोनजेनदोंमोन बुरबक हायाव मोनाबा बहा मोनजेननांगौ जाखो हा सिङावसो थायोना आलुआ दे बुं आरो सासे ट्राक ड्राइभारा गोरोन्थि लामाजों थांनायखौ नुनानैबो ट्राफिक पुलिसा बेखौ लाखियाखैमोन मा खारननि थाखाय बेखौ लाखियामोन मिथिगौ ना दे बुं खोथा मालायबा मानो लाखियाखैमोन गावस्रानिफ्राय आलासि जायोमोन खोमा नङा मानोना ट्राक ड्राइभारा ओइदिनखालि ट्राक सलायाखैमोन ट्राक लाङाखैमोन थाबायनासो थांदोंमोन दाय बिदिबालाय सोर फाग्लायानोसै राव फाग्लाया बे एन्सार होनाया बिदिबालाय गावहा टेलेन्ट गैया बेखौ बुङाखै आसोला हाट थांसै आं ओंखाम उखैबाय गोदाव सोरावसो मोनलाबायबाय आङो हाट थांदो होमबालाय चल निकल रायजोफोर जोंनि भिडिअफोरखौ मोजां मोनोबा माबा खालामनाङा मा होनो साबसक्राइब लाइक शेयार खालामना होनांगौ दै नोंसोर मा साबसक्राइब खालामथाराब्रा नायनानै थायो आंथ' सानैसोखौ नायगासिनो नुगासिनो खालि नायनानै थायो साबसक्राइब खालामा दा प्लिज ना प्लिज साबसक्राइब खालामना होलै प्लिज साबसक्राइबनि भिखारि साला मालाय भिडिअफोरखौ मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालामगोन आरोलै नोंहालाय मा खिथाव नांदों भिखारि बायदि बिनो लाजिया साला खालामनाङालै गोदाव सोराव जायाफ्रा मा भिडिअ खालामबाय थागोन बेयाव आंसो मिथिगौ साला कन्टेन्टनि कनसेप्ट लानाय डायलग स्क्रिप्टफोरखौ लिरना थाब फ्लिजिलांलायो गावस्राथ' सायावल' रायजोफोर नोंथांमोनाबो भिडिअफोरखौ थाब मोननो लुबैयोब्ला जोंनाबो डायलग स्क्रिप्टफोरा थाबाय थाया कनसेप्टफोरा थाबाय थाया बेखायनो नोंथांमोनाबो सोरबा गोसो गुदुं दंब्ला जोंनो बेफोरखौ लिरना हरनो हागोन जोङो रलफोरखौ प्ले खालामनानै माबा खालामगोन दे थेंक इउ गोजोन्थों